बिटिआर रेकर्ड खालामनानै एनडिबिफोरखौ गोदाव सोराव खालामबाय रन्जन दैमारिया दाबो जेलनिफ्राय गवाखसै आरो अनेकथा फासि अर्डार जानानै दङ 100 जननि बारा एनडिबि केडारफ्रा दाबो जेलाव दं बिथांमोनखौ बख'नायनि जेबो बेबस्था खालामाखै दिनै प्रमद बर'आ जे सासे उदाय रोङै खामानि मावनो रोङै सासे नेता बेखौ फोरमान खालामदों बे सासे बेफारिया मा जुदि राजा जायो बिनि रायजो राजाफ्रा निखावरि जालाङो होनदों दा निखावरि जाबाय बिटिसिनि 35 लाख मानसिफ्रा निखावरि जाबाय आखायाव रावनिबो फैसा गैला खामानिबो होनो हाला साख्रिबो होनो हाला बेबादिनो गोदाव सोराव जाजोब्बाय दा बिथाङा जेखि होना मानो UPPL सरकारा MP इलेक्सन बायनाय लोगो लोगो बायफागोन जों देरहानाय लोगो लोगो बेवहाय माने UPPL सरकारबो थानाय नङा दिनै BJP आरो UPPL नि जे पबित्र रिस्ता बे MP इलेक्सनावनो बिथांमोनहा फाटिलाय बिसिलायनाय जागोन आं बेखौ दिनै बुंनो हायो रायजो राजाफोरनि सिगाङाव कमिटिनि सिङाव थानाय नर्थ गंगिया बेवहाय मोनसे रायजो राजाफोरखौ लानानै मोनसे गेवलां मेल लानाय जादों बे गेवलां मेलाव जोङो रायजो राजाफोरखौ बयखौबो लेंहरदों न'खर न'खर बयबो दा ओंखारबोगासिनो दङ दा जों बेवहाय खमायाव बेवहाय दिनै गामि दरसे दरनैनि मानसि खमायाव बेवहाय 1000 जन मानसिफोर ज' जागोन बिथांमोनहा लुबैदों जे BPFनिफ्राय फैनानै दानि जे UPPL सरकार बिथांमोनहा जे जेबो मावनो हायाखसै आरो बिसोर गोजौ लेभेलाव दिनै सरकारि लेभेलाव मा खामानि मावनो हाखो हादिया बिनि मोनसे खथियानखौ दिनै जोंनिफ्राय बिदों दा जों BPF हिसाबै अपोजिसनाव दङ दा जोङो कर्ट कासारि गासिबो हाबनानै नायदों अफिस जों हाबनानै नायदों गोबां डकुमेन्ट जोङो RTI खालामनानै बख'बाय दा बिनिफ्राय जों मिथिनो हादों जे प्रमद बर' दैदेननाय जे UPPL सरकार बे सरकारा दिनै गोबां थाखा हाजार कोटि थाखा बिथांमोना दिनै लुथिनानै जागासिनो दं बिनि प्रमाना जोंनि आखायाव दङ ISPLआव गोबां लुथिनानै जादों नलेज फेस्टिभेलनि नामाव लुथिनानै जादों गोबां माने खेला आरो मेला फाथिबाय थानानै गुबुन खामानिथ' मावनो हाखायाखै कनस्ट्राक्सननि बेलायाव गैया जेबो माने साख्रि बाख्रिथ' होनो हाखायाखै दा बिथांमोना फैसा जानायनि मोनसे फर्मुला बाहायदों मा सानफ्रोमबो खेला आरो मेला फाथि दिनै बिथांमोना फैसाखौ बख' जागासिनो दं दा गामि ओनसोलाव लामा दालांनि जेबो बेबस्था गैया दिनै इरिगेसननि बेबस्था गैया गामियाव थानाय जोंनि लेखा गोरों सेंग्रा सिख्लाफ्रा गोदाव सोराव जाजोबनानै दिनै हारियाना गुजरातआवसो दिनै खामानि मावनो थांफिनजोब्बाय दा बे मोनसे दानि सरकारनि मोनसे लासिंसिं हाबाफारि दा बेखौनो BPF सरकार थानाय समावहाय गोबां मानसिनो गोबां फैसा लानानैहाय साख्रि होदों होननानै प्रमदआ बुंबाय थादों बिनि सायाव सारा दिनै बेहाय बिथांमोना बायदिसिना अजद खालामनो हागौ किन्तु 17 बोसोराव नाय हाग्रामा महिलारिया खमैबो 50,000 मानसिनो साख्रि होनो हादों साख्रि होदों थाखा फैसा लानायनिथ' खुनु खोथा गैया बेवहाय CSPनि गेजेरजों इन्टारभिउ लादों दिनै बिना फैसायाव बयबो साख्रि मोनजोबदों दिनै बे हाबाफारिखौ जों मावदों गोबां मास्टार साख्रि होनो हादों गोबां थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड साख्रि होनो हादों फरेस्टारनि साख्रि होनो हादों दिनै फरेस्ट गार्डनि साख्रि होनो हादों इरिगेसन डिपार्टमेन्टआव सेक्सन एसिस्टेन्टनि गोबां साख्रि होनो हादों गासिबो डिपार्टमेन्टनि गासै मुथ माने टटेल बेवहाय माने 50,000नि बारा साख्रि होनो हादों दा प्रमद बर'आ बे 3 बोसोराव सोरबा सासेनो साख्रि होनायनि माबा रेकर्ड दङ नामा गैया खुनु रेकर्ड गैया CSBबो गैया बिथांमोना एडभार्टाइजमेन्टबो होनो हाया अलरेडि पस्टआ आसाम गभर्नमेन्टआ बिहरजोबनानै दा आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्टनि गेजेरजों दा BTCआव सोहरगासिनो दङ साख्रिखौ दिनै एपइन्टमेन्ट हरगासिनो दङ दा बेवहाय नोंनि आंनि मानसिफ्रा बहा साख्रि मोननो दा बिथाङा हाजारखि अजद होआ मानो बिथाङाबो होनानै देखायथों फेरेंगा होनबाय थादों 610टा पस्ट दिनै माने फरेस्ट डिपार्टमेन्टआव होगोन एडभार्टाइजआ होथों गाबोन एडभार्टाइजआ होथों इन्टारभिउ लाथों साख्रिया होथों फरेस्ट डिपार्टमेन्टनि इन्टारभिउ लादों दावबायसा बर'आ रिजाल्टआनो दाबो होनो हाया बोसोरनै जाबाय आं नाम्बार 1आव बुंदों एकटनि उनावबो रन्जन दैमारिजों लोगोसे जिफोर बिनि सोद्रोमाफोर दासिमबो जोबथेसालियाव दङ बिथांमोना जोबथेसालियाव थानांनायनि दाया हाग्रामा मन्दिर जायामोनबा जागौमोन हाग्रामा मन्दिर दाय जागौमोन जे एकट जानायनि उनाव नों मानो रन्जनजों लोगोसे केडारफोरखौ मानो जेलनिफ्राय नों दिहुनाखैसै दायनिगिरि हाग्रामा जागौमोन नङा होमबा नाम्बार 1आव मानो एकटआव थाखानाय सासे सिगनेटारिखौ नों मानो जोबना दोनखो दायनिगिरि हाग्रामा जागौमोन मुगैगौमोन हाग्रामाखौ बिनिफ्राय हाग्रामाया दिनै बासायबाय नाम्बार 2 आं बुंदों सनितपुर बिश्वनाथखौ लानानै जा सिमां दंमोन हाजारटानि खाथियाव गामि सोसननायजों रुजु रुमु मोनसे फुल प्लेजेड डिस्ट्रिक्ट आरो फुल प्लेजेड मोनसे बिटिआर एकर्डआव थानाय बायदि गामि बारायनानै मोनसे संसारनायनि खोथा दंमोन नाथाय बेबायदि दासिमबो दिनै जायाखैसै
बिनि दायनिगिरि हाग्रामा जागौमोन होनना बुंदों। बै सनितपुर आरो बिसनानि रायजोफोरा हाग्रामानि मानसि होनब्लानो बिपिएफनि मानसि होनबानो होसोगौमोन नङा होमबा? बेफोरनिफ्राय दिनै हाग्रामा महिलाया बासायबाय। नों दिनै एकर्डआवनो दोङो जे न'खराव साफा साफा साख्रि होनाय जागोन बे बुंदों। एकर्डआव दोङो जे पारा मिलिटारि आर्मि पुलिसाव फ्रि रिक्रुटमेन्टजों कनसिडारेसन खालामनानै सेंग्रा सिख्लाखौ जों मेनेज खालामनाय जागोन होनना एकर्डआव दोङो। नाथाय दिनैसिमबो बे जायाखैसैब्ला हाग्रामा महिलाया जुदि गभर्नमेन्ट खालामनायमोनब्ला दायनिगिरि हाग्रामा जागौमोन। बिमा बिफाया सावगौमोन जे नों मानो एकर्डआव थाखानायखौनो पारामिलिटारियाव एनडिपिफोरखौ मानो साख्रि सोआखैसै, मानो जेलनिफ्राय दिहुनाखैसै, मानो इयुथफोरखौ मानो नोङो साख्रियाव थिसननो हायाखैसै? एकर्डआवनो दोङोमोन। नों दायनिगिरि होननानै हाग्रामा महिलाखौ दिनै रायजोआ बुंगौमोन। बेनि थाखाय हाग्रामा महिलाया दिनै बासायबाय होनना आं रायजोनि सिगाङाव बुंदों। आरो बेखौबो बुंदों स्कुल प्रभिन्सियेलाइज एकर्डआवनो दोङो, गोबां दङ। आं मेनखौ बुंदों स्कुल प्रभिन्सियेलाइज, कलेज प्रभिन्सियेलाइज, बे सरकारि स्कुलफोरखौ बे सरकारि कलेजफोरखौ सरकारि खालामगोन होनना एकर्डआव लिरनाय दोङो। नै दाखालि बै 10टा कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामदों। ना दरमाहा मोजां, ना माबा मोनसे एमेन्डमेन्ट दङ, ना मास्टरफोरानो फुल प्लेजेड प्रभिन्सियेलाइज जादों, जेबो गैया। बिनि दायनिगिरि हाग्रामा जायामोनबा स्कुलखौ नों मानो प्रभिन्सियेलाइज खालामाखै, मानो सरकारि खालामाखै होनना हाग्रामाखौ हमामोनबा? बे गासै बिटिआर एकर्डनि दफाफोरा जितु मोनसेबो दिनै रायजोनि गोसोखौ गोजोन। ঢেকিয়াজুলি সমষ্টিত পট্টাহীন প্ৰায় 5,000ৰো অধিক পৰিয়ালক পট্টা বিতৰণী এটা সভাত মই অংশগ্ৰহণ কৰিলোঁ। আৰু মই ভাবোঁ যে এই বসুন্ধৰা আঁচনি ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মাৰ নেতৃত্বত চলি থকা চৰকাৰে দিয়া এক অনুপম উপহাৰ। আৰু অসমৰ ৰাইজ অহা 100 বছৰ বসুন্ধৰাৰ জৰিয়তে পোৱা মাটি পট্টাৰ কথা পাহৰি যাব নোৱাৰিব। আপোনাৰ সমষ্টিত কিমান? প্ৰায় 5,000ৰো অধিক পৰিয়ালে মাটিৰ পট্টা পাইছে। ইয়াতকৈ স্পষ্ট ক'ব পাৰি নেকি? নিৰ্বাচন সমাগত তেনে সময়তে দেখা যাব, পৰিণাম আহিলেহে গম পাম প্ৰভাৱ পৰিব নে নপৰে। মই কেনেকৈ ভৱিষ্যতবাণ কৰিম? এবাৰতো কৰি পঞ্চায়ত ইলেকশ্যন আমি অকলে খেলিছিলোঁ, ৰিজাল্ট চবেই জানে। তাৰপিছত পিছত আমি পাৰ্লিয়ামেণ্ট ইলেকশ্যন খেলিছিলোঁ, ৰিজাল্ট চবেই জানে। পিছত আমি বিধানসভা ইলেকশ্যন খেলিলোঁ, ৰিজাল্ট চবেই জানে। যোৱাবাৰ আমি 9টা আসন জিকিছিলোঁ, এবাৰ আমি 12টা আসন জিকিম। পৰিবতো, প্ৰভাৱ পৰিব বুলিয়ে মই কৈছোঁ, প্ৰভাৱ নপৰে বুলি ক'ত কৈছোঁ? প্ৰভাৱ পৰিব বুলিয়ে আমি 12খন আসন পাম। বিজেপি 2 মেৰু 2 ধ্ৰুৱৰ পাৰ্টি। কংগ্ৰেছৰ দিনত ধনী মানুহক পাত্তা দিয়া হৈছিলে। কংগ্ৰেছৰ দিনত পাত্তা দিয়া হৈছিলে বিধায়ক মন্ত্ৰীৰ আৱাসগৃহত, বিধায়ক মন্ত্ৰীৰ ঘৰত 2-4জনক পইচা লৈ পাত্তা চৰকাৰী মাটি শ বিঘা আবণ্টন দি দিলে। ভাৰতীয় জনতা পাৰ্টীৰ নেতৃত্বত আজি ৰাজহুৱাভাৱে 5,000 পৰিয়ালৰ মিটিং পাতি দুখীয়া ৰাইজক মাটিৰ পট্টা বিতৰণ কৰা হৈছে। এইটোৱে হ'ল ভাৰতীয় জনতা পাৰ্টি আৰু কংগ্ৰেছৰ মাজত ফৰক। फेब्रुवारि दाननि 29 अक्ट'आव जोङो क'क्राझारनि ग्रिनफिल्डआव मोनसे महाजयग हाबाफारि जोङो लादों। बे हाबाफारियाव आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारा गाहाय आलासि महरै नुजाथिफैगोन। लोगोसे जोङो आसामनि मानगोनां स्पिकार बिश्वजित दैमारी सार, आसामनि मानगोनां मन्त्रि उर्खावगोरा ब्रह्म सार, बिटिआरनि CM बिथां प्रमद बर' सार, एबसुनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथां आरो बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि प्रफेसर सुरज नार्जारी, लोगोसे मानगोनां MP रोनगोरा नार्जारी आरो आसामनि मानगोनां मिनिस्टार अशोक सिंगाल बिथांमोनखौ जोङो हांख्रायहरदों। बेनि अनगायैबो गुबुन गुबुन धोरोमनि दैदेनगिरि बिथांमोन, मेलेमजिबि आरो समाजनि साफ्रोमखौबो जोङो बे हाबाफारियाव हांख्रायहरदों आरो जोङो मिजिंथिदों बिथांमोनहा फैनानै जोंखौ थुलुंगा होगोन। 29 अक्ट'नि जानो गोनां हाबाफारिया ओरैबायदि फुंनि 5 रिंगानिफ्राय बेलासिनि 5 रिंगासिम सानसेनि थाखाय अखण्ड जयग थागोन। बे जयग खुन्दआ गासै 25था जयग खुन्द आरो बेयाव गासै पुरहितफोर थागोन। 122 जन पुरहितफ्रा बे जयगखौ दैदेनगोन आरो जोङो मिजिंथिदों 40,000निबो बांसिन
अल अभार आसाम बिथांमोनहा गोबां धोरोमनि जोंनि धोरोमनि बाहागो लाफैगोन होननानै जोङो मिजिंथिदों। बे महाजयग'नि गुबै थांखियानो जाहैबाय जोंनि समाजाव जोङो मोनसे अनलायनाय गोजोन आरो खौसेथिनि मेसेज हरनाय। बेजों लोगोसे आङो बुंनांगोन ब्रह्म धोरोम सिबियारिफोरनि गेजेराव मोननै आफाद जानानै दङ। बे जाहैबाय सौद ब्रह्म धर्म आफाद आरो स्वरुप स्थिति प्रसार संसद। बे मोननै आफादखौ जोङो खौसे खालामनो थाखाय 2023 मायथाइ डिसेम्बर दाननि 29 अक्ट'आव मोनसे ब्रह्म धर्म क'अर्डिनेशन आफाद दानाय जादों। बे ब्रह्म धर्म क'अर्डिनेशन आफादनि गेजेरजों बे मोननैबो आफादखौ जोङो खौसे खालामनो जोङो नाजालांबाय थागोन। आरो लोगोसे आङो बेखौ फोरमायनानै गोजोननाय मोनबावगोन 28 अक्ट' फेब्रुवारि दान बे अक्ट'खालि क'क्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव मोनसे सेमिनार जागोन आरो सेमिनारनि आयदायानो जाहैबाय ब्रह्म धोरोम गुरुदेव कालीचरण ब्रह्म आरो बर' समाजाव सोलोंथायारि रांखान्थियारि समाजारि राजखान्थियारि बिथिङाव गुस्लायनाय बेनि बागै। बे हाबाफारिखौ जोङो फुंनि 10 बाजिनिफ्राय जोङो जागायगोन आरो बे हाबाफारियाव बेखेवनाय हाबाफारियाव बिटिआरनि मानगोनां CM बिथां प्रमद बर' सार, आसामनि मानगोनां मिनिस्टार उरखाव-गोरा ब्रह्म सार बिथांमोनहा बाहागो लाफैगोन आरो एबसुनि मानगोनां आफादगिरि मुस्रि दिपेन बर' बिथांखौबो जोङो हांख्रायहरदों। बर' थुनलाइ आफादनि मानगोनां नेहाथारि बिथांखौबो जोङो हांख्रायहरदों। आरो बे टेकनिकेल सेसनाव आफादगिरि महरै मासिगिरि महरै सावरायमेलखौ सामलायनो थाखाय जोङो मोननै सेसननि सानै मासिगिरि जोङो हांख्रायहरदों। गुवाहाटी इउनिभार्सिटिनि प्रफेसर अनिल बर' आरो कटन इउनिभार्सिटिनि प्र भाइस चेन्सेलर प्रफेसर गणेश वारि बिथांमोनखौ जोङो हांख्रायहरदों। आरो बे सेमिनारा जोंनि थाखाय जोबोरै गोनांथार। मानो होननानै बुङोब्ला जोंनि बे ब्रह्म धोरोम सिबियारिफोरनि गेजेराव जि मोननै आफाद जानानै दङ, बे मोननै आफाद जानायनि जाहोनावनो जोङो फिसा फिसा माखासे जाहोनफोरखौ जों नुनो मोन्दों। जैग' होनायनि बेलायाव माखासे नेमखान्थिफ्रा गोरोबलाया। बे गोरोबलायैखौ जोङो बोरै खौसे खालामनो हायो बेखौ लानानै जों बे सेमिनाराव जों सावरायगोन। आरो बेयाव मोनफ्रोमबो जिल्लानि पुर'हित बिथांमोनखौ जोङो हांख्रायहरदों बे सेमिनाराव। लोगोसे मोनफ्रोमबो जिल्ला आफादनि ब्रह्म धोरोम आफादनि स्वरुप स्थिति प्रसार संसदनि दैदेनगिरि बिथांमोनखौबो जोङो हांख्रायहरदों। आरो जोङो मिजिंथिदों 28 अक्ट'आव जानो गोनां बे सेमिनारनि गेजेरजोंनो जोंनि गेजेराव गोरोबलायैखौ जोङो गोरोबहोनायनि मोनसे खाबु मोनगोन होननानै आङो मिजिंथिदों। जोबनायाव आङो साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ जोंनि बे 29 फेब्रुवारियाव जानो गोनां महाजयग'आव बाहागो लाफैनानै जोंखौ थुलुंगा होफैगोन होननानै आं मिजिंथिदों आरो बेखौबो आं खावलायदों। गोजोन्थों।